खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। सेबाजों खुंजानाय 2025 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै एसएसएलसी आनजादाव उथ्रिसारनाय चिरां जिल्लानि 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खयलामयला बाजाराव बोसोरफ्रोमबो एसएसएलसी आनजादाव 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो चिरां जिल्ला सिंनि जौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बर' बिजोंजों फरायनानै 10थि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरा गाहायै सेथियाव बिजनि UN एकाडेमिनि फरायसा हायं बसुमतारिया 91.16 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। नैथियाव आमटेका GKB एकाडेमिनि फरायसा जोंफुं बसुमतारिया 88.5 जौखोन्दो, थामथियाव बिजनि UN एकाडेमिनि फरायसा जयदेब मुसाहारिया 87 जौखोन्दो, ब्रैथियाव बिजनि फानबारि बड'सा एकाडेमिनि फरायसा प्रान्जल बर'आ 85.67 जौखोन्दो, बाथियाव रुनिकाटा UN एकाडेमिनि फरायसा सायखं बसुमतारिया 85 जौखोन्दो, दथियाव रानीपुर गुरुदेव ब्रह्म बोर्डिं फरायसालिनि फरायसा रिन्दाव बसुमतारिया 83.33 जौखोन्दो, स्निथियाव रानीपुर गुरुदेव ब्रह्म बोर्डिं फरायसालिनि फरायसा माइकेल जेटि मुसाहारिया 83.5 जौखोन्दो, दाइनथियाव रुनिकाटा UN एकाडेमिनि फरायसा जयारानी ब्रह्मआ 83.33 जौखोन्दो, गुथियाव बर' लावगाव बड'सा गोजौ फरायसालिनि फरायसा खोरोमदाव दैमारि आरो रुनिकाटा UN एकाडेमिनि फरायसा सदाचन्द्र दैमारि बिथांमोनहा 83.17 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आरो जेथियाव चापागुरि UN एकाडेमिनि फरायसा लिसा ब्रह्म बिथाङा 82.80 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे हाबाफारियावनो एबसुनि नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, साइन्टिस्ट सन्जय बसुमतारी, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोर आरो मोन 7 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिफोराबो बाहागो लादों। गोजोनथाव बाथ्रा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खैलामैला बाजारनि बे बाजार सेटआव दिनै जिल्लानि सिङावनो देग्लाय एसएसएलसी आनजाद 2025 मायथाइयाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गेजेराव जिल्लानिनो बांसिन नम्बर मोननाय बर' मिडियामनि फरायसाफोरनि गेजेराव टप 10 मोनसे पजिशन सायख'दों आरो बे टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोर बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया खोब गोजोनथाव। बे हाबाफारियाव आंबो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनदों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गिबियावनो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जेनाखि जोंनि फरायसाफोर जायफोर जिखिनि मोनसे देग्लाय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय, टप 10 जा बा फार्स्ट डिभिजन जा बा सेकेन्ड डिभिजनानो जा बा फार्स्ट डिभिजनानो जा, आङो गासै फरायसाफोरनिसिम आङो गाहाम हामलायनाय आरो कंग्रेचुलेसनखौ आङो बावदों आरो मिजिंथिदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव मर चेलेन्जेस आरो मर बेबायदि मोनसे कम्पिटिशन जों जिहेतु मोगा मोगि जानो गोनां जागोन। दा मोनफ्रोमबो कम्पिटिशन आरो मोनफ्रोमबो चेलेन्जेसआव बिथांमोना अभारकाम जागोन आरो गावनि जिखिनि मोनसे जिउनि थांखि बा गावनि जि मोनसे केरियार बेखौ दानो थांनायाव बिथांमोना जाफुंसार जानो हाथों, आङो बेखौ मिजिंथिदों। दिनै सुबुंनि अनजिमा बांनाय लोगो लोगो लेखा रोंनाय सुबुं लाइमोन अनजिमायाबो दिनै बांदों, जाउनाव कम्पिटिशना दिनै बारा जाबाय। बियो प्राइभेट बिथिंनि नोङो जा बा दिनै नोङो गभर्नमेन्ट सेक्टरावनो जा बा बियो सेल्फ माखासे बियो गावनि फिल्डआवनो जा कम्पिटिशना जथेस्थ' फैबाय, बिजनेसावनो जा बा बियो इक'नमिक्सआवनो जा बा गुबुन गुबुनावनो जा, बेबायदि मोनसे टाफ मोनसे कम्पिटिशनाव जोंनि फरायसाफोरा गाव गावनि स्किल बेखौ मोनसे आपग्रेडेशन खालामनायनि गेजेरजों बा गावनि मोनसे सोलोंथाइ बेखौ जोङो बोरै गुन गोनां सोलोंथाइ आरो स्किल इडुकेसनखौ लानानै सिगांलांबाय थानो हायो, बे बाथ्राफोरखौ लानानै दिनैनि बे मेलाव जोङो दिनै सावरायनाय जादों। दा बेखायनो जोङो दिनै नैबेबायदि हाबाफारिखौ नैबे खैलामैलायाव लाफैनायनि मेन गुबै बाथ्रायाबो बेनो जे खैलामैला ओनसोल बा निसिमा ओनसोला एसे डिसटेन्स बा जग्राफिकेल बे एरियाखौ लानानै
जों जुदि सानोब्ला बेवहाय एसे बेकवार्ड होननानै जोङो बुंनांगोन नो डाउट बेनि मोनसे इनफ्रास्ट्राक्चार कमिउनिकेशन बियो दिनै माने आन्डार कनस्ट्राक्शन दिनै सोलिबाय थादों फैबाय थानाय समाव बियो मोनसे माने मोखां एरिया बा खाथि एरिया जानो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो बे एरियायाव अनुस्थान प्रतिष्ठाननिबो एसे खम दा बेफोरबायदि ओनसोलखौ जोङो बोरै बोखांनो हायो आपलिफ्टमेन्ट खालामनो हायो बिनि मोनसे मटिभेशन बिनि मोनसे एवारनेस नैबे हाबाफारिनि गेजेरजों फैथों होननानै हयथ' चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ ओरै माने लाफैदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव चिरां जिल्लानि जिखिनि मोनसे रिजाल्ट बेयो साबसिननिफ्राय साबसिन जाथों आरो चिरां जिल्लानि फ्राय माने बर' हारिखौ दाफुंनायनि बेलायाव दिनैनि जिखिनि लाइमोन फरायसाफोर बिथांमोना गावखौ सुबुं सम्पद दानायनि गेजेरजों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जथेस्थ' मदद मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों गोजोन्थों बोसोरनि गेजेराव चिरां जिल्ला हिसाबै टपार जानो हादों नाथाय चिरां जिल्ला हिसाबै दुर्बल जानायखौ जों समाजारि बिथिंनिफ्राय दा एजुकेसनेल माने जिखिनि मोनसे ग्राफ बियो आप डाउन जायो माने बोसोरनैनि सिगांबो चिरां जिल्लानि जिखिनि मोनसे माने रिजाल्ट अल आसाम कम्पेरिजन जुदि खालामनानै नायोब्ला बियो माने लास्ट बेबायदि मोनसे पजिशनाव थायोमोन नाथाय जयेन्ट एफर्टनि गेजेरजों बियो मोनसे माने गोजौ फारसे बियो फैदोंमोन आरो फिन बियो बोसोरनैनि उनाव बियो एसे दिनै गेजेर बेबायदि मोनसे पजिशनाव फैदों बियो मोनसे आप डाउन जायो बियो मानो जाखो बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो संदाननानै जोङो बेखौ दिहुननो जोङो नाजाबाय थादों आरो मर फैबाय थानाय समाव बेबायदि मोनसे रिजाल्टआ साबसिन जायो बेखौ जोङो नाजागोन बे माने जिखिनि मोनसे माने ग्राफ बे ग्राफआ जेन माने मोनसे गोजौआवनो थाबाय थायो नट अनलि चिरां जोंनि माने जिखिनि बर' डमिनेटेड एरिया बा बर' बिजों थानाय जिखिनि मोनसे फरायसालिफोर जोंनि एन्टायार आसामावनो जे जोंनि रिजाल्टखौ जोङो मोजां खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावगोन माबा मोनसे लेकिंस माबा मोनसे बेवहाय लुप हल्स थालांदों नामा बे बाथ्राफोरखौ जोङो संदाननायनि गेजेरजों बिनि रेजलिउसन आरो बिनि मोनसे कनक्लुजनखौ जोङो लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन 2025 मायथाइयाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै बर' बिजों फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजाद होनानै फार्स्ट डिभिजन जानाय आरो फार्स्ट डिभिजननि गेजेराव जिल्ला एबसुआ जि टप 10 मोनसे पजिशन जोङो सेलेक्ट खालामनानै मान बावनाय जायो बे हाबाफारिखौ एबार ब्रैथि खेबनि थाखाय निसिमा दखरा एबसुनि सिङाव थानाय जि खयला मैला बाजार बे बाजारनि हलाव जोङो फुंबिलिनिफ्राय गाजा गोमजायै दिनै मावफुंनाय जादों बे बोसोराव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय गासै बर' बिजोंनि फरायसाफ्रा 2608 जना मेट्रिक फाइनाल होदोंमोन बेनि गेजेराव गासै फार्स्ट डिभिजन पास जानो हादों 533, second division 1114, third division 282 आरो पार्सेन्ट हिसाबै 73.96% एबार उथ्रिसार जानो हादों आरो बेयाव माखासे फेल जानायफोरबो थाबाय बाहाय गासै 679 फरायसाफ्रा फेल जानो हादों दा बेनिखायनो दिनै चिरां जिल्ला एबसुआ जे बे बोसोराव जायफोर फरायसाफ्रा गोबां खस्थ' खालामनानै बेखिनि रिजाल्टखौ लाबोनो हाबाय बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो सेकेन्ड डिभिजन जा थार्ड डिभिजन जा फार्स्ट डिभिजन जा जाफुंसार जानो हानाय फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों आरो बिथांमोननि इयुन जिउनि जि केरियार बा हायार एडुकेसन बा बिथांमोननि जि मोनसे प्रफेसन बियो मोजाङैनो जाफुंसारथों बिनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जायफोर बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ बेखिनि मदद होबाय जोथोन लाबाय बिनि थाखायबो बिथांमोननिसिम जोंनि फारसेनिफ्राय सिबिनायफोरखौ बावहरदों फोरोंगिरि बिथांमोना जथेस्थ' खस्थ' खालामनानै फरायसाफोरखौ बा जोंनि जिल्लानि सिङाव सोलोंथाइनि जि मोनसे आबहावा बा जि मानदान्दाखौ बे लेभेलाव लाबोदों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों थांनाय बोसोराव चिरां जिल्लाया थांनाय बोसोर आरो सिगां बोसोरनै अल आसाम 33 डिस्ट्रिक्टनि गेजेराव फार्स्ट पजिशन लानो हादोंमोन नाथाय बे बोसोराव 12टा मोनसे पजिशनखौसो दखल खालामनो हादों नाथाय अब्लाबो दिनै जों बुंनांगोन चिरां जिल्लाया एन्टायार बड'लेण्ड डिस्ट्रिक्टनि सिङाव गासै नायोब्ला जों नुबाय जे चिरां जिल्लाया टपआव दं आरो बेवहाय बांसिन जोंनि चिरां जिल्लानिफ्राय मोजाङै उथ्रिसारनाय रिजाल्ट लानायखौ जों दिनै नुदों बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों दा दिनै
बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जायफोर फरायसाफोरखौ बरायबाय बाहाय फरायसाजों लोगोसे गार्जेन आरो जोंनि समाज फोरोंगिरि बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोनदों। जों बेनिखायनो खावलायदों फैबाय थानाय समाव जोंनि चिरां जिल्लानि सोलोंथाइनि परिबेस बेखौ जों मोजांनिफ्राय मोजांसिन लांनो थाखाय 100% जोङो मोनसे क्वालिटिखौ एनश्योर खालामनो थाखाय गासैबो बिथिंनि जे जोंनि दिथागिरि बिमा बिफानिफ्राय आरम्भ खालामनानै फोरोंगिरि बिथांमोन समाजनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंनि सोलोंथाइ डिपार्टमेन्टनि मावख' अफिसार बिथांमोनजों जों फैबाय थानाय समाव खावलायगोन आरो सावरायगोन। सावरायनायनि गेजेरजों थासारिखौ थिग खालामनो थाखाय जों मोनसे परिकल्पनाखौ चिरां जिल्ला एबसुआ जों लानानै दङ। नाथाय दिनैसिमबो नाजानायनि गेजेरावबो चिरां जिल्लायाव गोबां जेंनाफ्रा गैया नङा दं आरो बेफोर माखासे जेंनाया थानायनिखायनो जोंनि सोलोंथाइनि जि मानदान्दा बेखौ मोजां खालामनाय फारसे मालाबा हेम्पारा जाबाय थादों निस्सय। मानोना दिनै जों नुबाय फरायसालिफोराव जोंनाव नांगौ जखानि फोरोंगिरि गैया। साइन्स टिचार, मेथ्स टिचार, लेंगुवेज टिचार बियो दाबो जथेस्थ' अभाब। ड्रप पस्ट दङ, भेकेन्ट पस्ट दङ, रिटायार पस्ट दङ, बायदिसिना पस्ट दिनै माने भेकेन्ट जानानै दङ। आरो जोंनि गेजेराव दिनै स्कुलफोरनि गेजेराव नोंथांमोना नाय मोनथाम केटेगरियाव जों स्कुल मोनबाय। गभर्नमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय, प्राइभेट स्कुल दङ दिनै समान समान आरो भेन्सार स्कुलावबो दिनै जोंनाव हाई स्कुल बर' बिजों हिसाबै 9टा दङ। दा बेबायदि माखासे केटेगरिनि स्कुल थानायावबो जोंनाव रिजाल्टनि जि मोनसे पार्थक्य डिफारेन्सआ दिनै नुजादों। बेनिखायनो जों खावलायदों गासै सोलोंथाइनि जेंना बिजाब जगायनायनिफ्राय बायदिसिना सुबिदानिफ्राय लानानै गुबैयै जोंनो जे मोनसे साफिसियेन्ट नाम्बार अफ जि टिचार आरो जोंनि भेन्सार स्कुलफोर थानाय प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेफोरखौ सरकारा जोंनो थाबैनो बोस्रांनानै होनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायदों। आरो बे बोसोराव आरो फैबाय थानाय समाव पुनःपदे जोंनि स्कुला बेबायदि माने फोरोंगिरिनि जि मोनसे अभाब बे अभाबा थाया बेनि थाखाय जों गुरैयै जोंनि आसाम गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकार, रनज पेगु एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारखौ जोङो थोंजोङैनो खावलायदों जाहाथे बिथांमोना बे बोसोरनि गेजेराव बेखिनि जेंनाखौ सुस्रांनानै होयो जों बेखिनिखौ खावलायदों। गोजोन्थों। जोङो नुनो मोनो जाय बिथांमोना मेट्रिक एसएसएलसि आनजादखौ उथ्रिनो हायाखिसै आरो बेफोरनि बेलायाव उथ्रिनो हायैनि जाहोनाव माखासे जेंनाजों भुगिनानै थानांगौ गोनां जायो आरो भुगिनानैबो थानायखौ जों नुनो मोनो। दा बैफोरखौ गोसो हमथानानै फरायफिननाया नोंथाङा जिल्लानि जाबाय मा खावलायगोन? दिनै गासै जोंनि गेजेराव जितु 679 आउट अफ 2608 बेनि गेजेराव फेल जाबाय। बे फेल जानायाव मोनसे प्रसेस दङ, कम्पार्टमेन्टेल होननाय एग्जाम जाफिनगोन, बेयो बावैनो जागोन। बेखिनियाव गैयाब्लाबो 50% स्टुडेन्टफ्रा पास जाफिनगोन। बेखौ जोङो खावलायदों, कामना खालामदों मोजाङैनो लिरफिनदों कम्पार्टमेन्टेल साबजेक्ट वाइसै आरो पास जाफिनदों आरो बिथांमोना मोजाङै केरियारखौ गावसिनि जि मोनसे जार्नि अफ माने एडुकेसन बेखौ लांनांगौ जों आसा खालामो। आरो बिनि गेजेरावबो जायफोरनाखि साफा सानैया गोबां खारनाव फेल जानानै थालांगोन बिथांमोनखौबो जोङो गोसो बायनो नाङा। गोसो बायना फेल होननाय बुस्थुआ जोबथा नङा आरो जोंनि मा होनो साक्सेसआबो पारमानेन्ट नङा। फेल इज नट माने फाइनाल एन्ड साक्सेस इज नट माने पारमानेन्ट। जों फेल जानायनि गेजेरावबो जुदि जों कन्टिनिउसलि गोसोनि बोलोखौ लानानै थांबाय थायोबा बे दिनै नङा गाबोनबो गथ'फ्रा साक्सेस जागोन। आरो बे स्पेसियेलि फेल जानाय गथ'फोरखौ जोङो सं दाननानै दिहुनगोन आरो बिथांमोनजों गोसोनि बोलो मरेल जि मोनसे बुस्टिं होनायनि बाथ्रा, जि मोनसे बिथांमोनखौ इन्सपायार खालामनायनि बाथ्रा बे प्रग्रामखौ जोङो लागोन, सावरायगोन आरो मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों बिथांमोनखौ रिएडमिसन रेगुलार स्टुडेन्ट महरै फैबाय थानाय समाव गावनि सोलोंथाइखौ लानो थाखाय जों खावलायदों। जों मालाबा नुयो थांनाय समफ्राव गथ'फ्रा हथादै माने फेल जायोबाथाय नार्भास जायो, माने गोसोफ्रा फ्रास्ट्रेसन जानानै बिमा बिफाफ्राबो समाजाबो जों गाइड खालामनो हास्लाबैयाव माने सिन्थाधाराफ्रा बिराद माने डाइभार्ट जालाङो। मेन स्ट्रिमनिफ्राय सिन्थाधारानिफ्राय डिरेल जानानै सोरबाया हारियाना, सोरबा गुजरात, बेंगालुरु कम्पानियाव थांनाय, गाज्रि बिथिं माने लिप्त जानाय, ड्राग्स, जौ जुवा, उन्दै बैसोआव हाबा जानाय,
बायदिसिना बेफोर थासारिखौ जों नुयो बेबायदिजों जिबना जेबो लाब जानाय नङा बेक्तिगत हिसाबै नोंबो जेबो लाब जानाय नङा न'खराबो गोग्लैसोलांगोन समाजाबो बायफ्लेलांगोन गतिके बेबायदि गोसो बायफ्लेनो नाङा दिनै जों जारिमिनखौ नाय दिनै जोंनि मोगथाङाव नाय जेसेबां सुबुंफ्रा जिबनाव साक्सेस जादों बिथांमोननि जिबनावबो गोबां जेंनाया फैदों गोबां बिथांमोना माने स्ट्रागल खालामनानै जेननायनि गेजेरजों बिथांमोना बावसोमनानै दिनैहाय बे लेभेलाव साक्सेस जानो हादों बेनिखायनो आं खावलायदों जोंनि फेल जानाय फरायसाफोर बेबायदि मोनसे सिन्थाधाराजों आवगायलांनांगौ आरो जों निस्सय जाफुंसारगोन दिनैनि बे प्रग्रामाव बाहागो लाफैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनो बे जायगायाव आङो दिनै सेकेन्ड टाइम फैदों दा बे फरायसुला फरायसुलि बिथांमोनजों दिनै इन्टारेक्सन खालामनानै आं जोबोद मोजां मोनो आरो आं सानो जायनाखि फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बर' मिडियामजों फरायनानै पास जाफैनो हाबाय दिनै टप 10 मासि लानो हादों बिथांमोनजों लोगोसे गासैबो पास जाबोनाय बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन जासिहरग्रोनाय जायो फैबाय थानाय समावहाय नोंथाङा सासे साइन्टिस्ट हिसाबै इयुन जेनेरेसनखौ माबायदि फल' आप खालामजानो लुबैदों इयुन जोलै बेनो जोंहा स्टुडेन्ट हिसाबै जोंनि खामानिखौ जोङो मावनांगौ फरायनाय माने स्टुडेन्ट माने फरायनायजों लोगोसे फरायनायनि अनगायै दस्रा धान्दा बा दस्रा साननायखौ जोङो दोनथ'नांगौ जोंहा दस्रा खामानि मावनो थाखाय जोंहा टाइम दं दा फरायनायनि सम ओंखायनो जोङो हायोबा बे 20-25 बोसोर जोङो गोसो होनानै फरायनांगौ 20-25 बोसोर जोङो जुदि गोसो होनानै फरायोब्ला जोङो